आङो बिएखौ कमप्लिट खालामनानै एमएखौलाय फरायनो गोसोबावोमोन फरायनो गोसोब्लाबो माने आंनि देहाखौबो सानो आरो आइ बाबानि खस्थ'खौबो नायहरो माने आंनि देहाखौ मानो सानो होनना बुङोब्ला आङो दायो एमएखौ लाहैनांगौबा आं गोजान क'क्राझार गुवाहाटि नङाबा तेजपुरावसो लाहैनांगोन होमब्लाना समाव माने आंनि हान्थिनायाबोथ' एसेबां माने इजि नङा बेखायनो आङो सानो गोसोआथ' गोबां गोसो दङ गुबुनफोरखौ एमए माने कलेजाव थांनाय नुहुरोब्ला आंबो इसोरबायदि मोजां मोनब्ला आंबो एमएखौ फरायगौमोन आंबो थांगौमोन होननानै गोसोआव माने गाबखांनाय फैयो फारसेथिं आरो आइ बाबाखौबो अननो ओंखारो आइ बाबायालाय होनो आरो नों गोसोब्ला फरायहै होननानै जों नांगौबा नोंनि फरायनायखौ हमथाया दासिमबो माने आं जिखिनि फरायबोदों आं माने मोना माने फरायनो मोना फरायनायखौ दोन होननानै आं बिमा बिफाजों होनफेरजायाखै माने आंसो माने गेजेर गेजेर इसोरनि खस्थ'खौ नुनानै फरायनायखौ दोनसै नामा नोंसोर हाख'नाय नुला आङो नोंसोर आंनि थाखाय माने एसेबां खस्थ' मावो होननानै आइमोना थिनदोंमोन एमएखौ लागोन नामा होननानै सोंदोंमोन आंनाव लानो गोसोब्लाबो आङो लाला होननानै माने आइ बाबाखौ थगायना दोननाय बायदि जादों आरो मिथिगौ बिसोर आंखौ माने लानो गोसोब्लाबो माने जोंखौ नुनानै बेफोरबायदि थगायना दोनदों होननानै बेथ' मोजां खोथा मोजां कुइसन सुमस्रि बर'नि बेलायाव आं थोंजोङै जोंहा दा सोलिबाय थानाय बिटिसि सरकारनि बिटिआर सरकारखौनो आं खावलायनो नागिरदों दा बिथाङा जेरैबायदि सासे दुखुथिया गथ' उन्दै समनिफ्राय न'खरनिफ्राय आरो लोगोसे ओनसोलनि माखासे सोलोंथाइखौ लानानै दा नैबे जोंनि माजबाद हालामाव फैनानै बिथाङा जिखिनि माने सोलोंथाइखौ लागासिनो दङ जाहाथे बिटिसि सरकारा बिनि माखासे जा साननाय हनाय बेखौ एसे सुलाद लानानै बिथाङा मा जानो लुबैयो भबिसत बिथाङा फरायबावनो लुबैयो ना बले माबा मोनसे फिसा फिला जब लुबैयो बिनि फारसे जाहाथे मोजाङैनो एसे सुलाद लानानै जिथुनाखि बिटिसिनि जिथुनाखि जा मावथि बिथांमोना जाहाथे एसे खबर लाफैनानै बिथांखौ जाहाथे इयुनफोराव माबा मोनसे एसे दावगाफुनाय बा दावगालांनो हानायनि मोनसे जाहाथे खाबुखौ होनो नांगौ होननानै बिटिसि सरकारनिसिम मोनसे बेखौनो गोथार खावलायनाय दं बिनि गाबनायनि सायावथ' जोंबो जोबोद दुखु मोनफायो खारन बिनि थांनाय फैनाय जों नुबाय थायो बिथाङा माने हायार सेकेन्डारि फार्स्ट इयारनिफ्रायनो जोंनि माजबादाव थाफैदों जोङो नैबे माजबाद आनसलिक बाथौ महासभानि थानसालि खाथियावनो थायो बिथाङा बेयाव जोङो खामानि मावनाय हिसाबै नुबाय थायो बेखौ जों कलेजाव थांनायाव माबायदि खस्थ'यै थाङो दा बिथाङा जोबोद दुखुथिया गथ' माने आखाइ फारसे गैया आथिं फारसे गैया दा बिथाङा माने इमान खस्थ'जोंब्लाबो माने खस्थ' खालामनानैबाबो कलेजाव थाङो गुबुन गथ'फोरा माने आथिं आखाइ थासेयावबो बिदि थाङा बिदि फराया खिन्थु बे आथिं फारसे आखाइ फारसे गैयि मानसियानो दि इमान खस्थ' खालामनानैबाबो फरायबाय हायार सेकेन्डारि पास खालामबाय डिग्रि पास खालामबाय दा बिनि थाखाय माने बिथांनि लाइफ सेटिंनि थाखाय बिथांनि माने जिउ न'खर दानायनि थाखाय जाहाथे माने बिटिआर सरकारा बिथांनो मोनसेसो फिसासो जब होयोब्ला माने जों जोबोद गोजोननाय मोनगौमोन माने बिथाङाबो सासे बर' दुखुथिया सासे हिन्जावसा गथ' हिसाबै माने बिथांनि थाखाय माने 4 ग्रेड 3 ग्रेडबाबो बिटिआर सरकारा माने होयोब्ला आरो सुलु लाफैयोब्ला जों माजबाद आनसलिक बाथौ आफादनिफ्राय जानानै माने गोजोननाय थागौमोन बिटिआर सरकारनिसिम दा बिथाङा फरायनो सानदोंमोन एमए फरायोब्लाथ' क'क्राझार थांनांगोन हयथ' गुवाहाटि थांनांगोन बिथाङा बेबायदि कन्डिसनाव बोरै थांनो दा बिथाङानि न'खरा माने हाजिरा मावनानै सोलिग्रा बिथांखौ जेनथेन जोंनि माजबादाव दोनहरनानै न' भारा दोननानै खुनु मथे माने बिमा बिफा हाजिरा मावनानै बन दाननानै माने बिथांखौ फरायहोबाय दा बन दाननानै हाजिरा मावनानै इउनिभारसिटि फरायहोनायाथ' एसेबां इजि खोथा नङा दा बिनिखाय बिथाङा माने गोसो जादोंब्लाबो फरायनो हायाखै एमएखौ दा बिनि थाखायबो माने बिटिआर सरकारनि जाहाथे माने मावथि बिथांमोना जाहाथे बिथांखौ सुलु लानानै मा गोसो जायो ना मास्टार डिग्रिखौ लाथारनो गोसो जायोबा बिथांखौ फरायहोनो हायो ना बिथांनो माबा मोनसे होनानै बिथांखौ माने बेसेयावनो दोनथ'यो बेखौ माने बिटिआर सरकारा बेब'स्था खालामनांगौ आरो